बेफोरखौथ' एसे खबर लानांगौना बियो गुवाहाटियाव फैबाय थायो मानो खबर लाया जोंखौ जेरावबो बे खबरखौनो लाया दा एसे खबर लानांगौ बेसेबां भट लुगैदोंबा गैथारला नाय सौफैथारनोसै जोंनोथ' एसे खबर लाफैनांगौ उन्दै समनिफ्रायनो हालेवदों आङो हाजिरा मावदों आङो अच्छा खैला जावदों आङो गासैबो खामानिखौ लेखा फरायदों नाथाय इतने तेजस्वी लोग हैं हमारे पास हेलौ मानगोनां रायजो राजा आरो लोगो नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों आरो दिनैनि गुबै टपिकआ बेसो जोंहा मानाव गेदेर बिटिआर बा बिटिसिनि चिफ प्रमद बर' सारा दिनै रोखा रोखा बेरफ्रुजानाय खेंफोरथि होफैदों आरो बे बाथ्राया मा नोंथांमोना थारैनो बे भिडिअनि गेजेरजों गासैखौ फुल आपडेट नुलांनो मोनगोन लोगोसे गुवाहाटियाव थानाय माखासे मादैमोना दिनै प्रमद बर' सारखौ मा बाथ्रा बुंदों लोगोसे माखासे रायजोफ्रा दिनै प्रमद बर' सारखौ मा बुंदों जेब्लानाखि 17 बोसोराव हाग्रामा महिलारि सार सलायनाय सरकार समाव बे बिटिआर बा बिटिसिआव फैसा बेसेबां रां फैयोमोन आरो दायो 5 बोसोरनि गेजेराव बा प्रमद बर' सारनि सलायनाय बिटिआर सरकाराव दिनै बेसेबां खौथि रां फैयो बेनि बाथ्राया बे भिडिअनि गेजेरजों बेरखांदों अब्ला रायजो राजा आरो लोगो नोंथांमोन दुखुनांथाव बाथ्राया बेसो जोंहा माखासे गुवाहाटियाव थानाय मादैमोना दिनै प्रमद बर' सारखौ मा खावलायदों प्रमद बर' सारनि हेंथायै मा बाथ्रा बुंखो नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों गासै फुल आपडेट नुलांनो मोनगोन लोगोसे प्रमद बर' सारा रोखा रोखा गावनि खुगानिफ्राय बेरफ्रुसारनाय बाथ्रा बुंदों आरो प्रमद बर' सारा दिनै मा बाथ्रा बुंखो नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों नुलांनो मोनगोन अब्ला रायजो राजा आरो लोगो नोंथांमोन आंनि टपिकखौ आं गोलाव खालामाजासे जोंहा मानाव गेदेर प्रमद बर' सारनि बिबुंथिनिफ्राय आङो स्टेप बाय स्टेप आं फारसेनिफ्राय होलांगोन नोंथांमोना जोबजासे नायलांबानो जाबाय तामुलपुरनि सौरागुरिनि जोबोद जौ फाग्ला सासे बिफानि न'खराव जोनोम जानाय सासे सेंग्रा उन्दै समनिफ्रायनो हालेवदों आङो अच्छा ठीक है हाजिरा मावदों आङो अच्छा खैला जावदों आङो गासैबो खामानिखौ लेखा फरायदों नाथाय इतने तेजस्वी लोग हैं हमारे पास कितने शानदार विचार रखते हैं बेजों सेर बड'लेण्ड आन्दोलनखौ सानसेबो गाराखै आंनि हिस्ट्रिया बे बिथांनिफ्राय फैनाय खमसे खम 5 बोसोर आंनि ओंखाम संग्रा उन्दुग्रा न'आ प्लास्टिकनिसोमोन दा बिनिखायनो दिनै आं बेफोर खोथाखौ मिथिगो आंनि बर' आइ आफा रायजो राजानि जेंनाखौ आं मिथिगो ओंखायनो आंबो समायखिरा लाखानायसो जेब्लायसिम बर'फ्रा उद्धार जाया बर' आइ आफा रायजो राजाया बयबो ओंखाम बोथिनै मोनजानाय जाया बयबो मोजां ड्रेस गाननो मोननाय जाया अब्ला सोरबा हाग्रामा महिलारि सोरबा XYZ नि बिनि खोथा माने बायदिसिना बानसावनाय क्रिटिसाइज खालामनाय माबा माबि बुंनाय आंनि खोमायाव एक किन्सितबो एक बिन्दोबो जेबो खहा खालामनो हाया जेब्लायसिम जेंनाया सुस्रां जाया जेंनाया सुस्रां जाखालि आं गावनो बिदाय लागोन आं कुनुदिन आगोलनिफ्राय बुंबाय थादों आरो गोरबोनिफ्राय बुंदों आंहा बिथांमोननि बायदि चिफ जानाय MLA MP जानायनि कुनु सिमां नुवाखै आं जिखालि बड'लेण्ड जेंनाया जोबगोन ओइ खालि डायरिखौ फुल स्टप खालामनानै आंबो सौरागुरि गामियाव थांनानै आंनि गामिनि आमाय आनै आइ आफा रायजो राजाजों संसार जाहैगोन आंनि हिसाबा बेल' खबर लाफैनांगौ मानो लाफैया जों हाजो सायाव नै न' सिफाय जाहां जागासिनो दङ बेफोरखौथ' एसे खबर लानांगौना बियो गुवाहाटियाव फैबाय थायो मानो खबर लाया जोंखौ जेरावबो बे खबरखौनो लाया दा एसे खबर लानांगौ बेसेबां भट लुगैदोंबा गैथारला नाय सौफैथारनोसै जोंनोथ' एसे खबर लाफैनांगौ हाजोआव अबेयाव न' सिफाय नागिरदों दा नै माबायाव सिफायदोंमोन ना बे मामोनलाय बरबारियाव बेफोरबो दा बेसेबां बे माने जों मालाबाबो खोनाफेराखै बेसे दुखुनांथाव दा जोंनि खोथाखौनो जोंनि MLAफ्रा बिनानै लानो हायाखै दाबि दावा खालामनानै लानो हायाखै गादियाव जिरायगासिनो जागासिनो लोंगासिनो धन सम्पति खामायगासिनो दङ जेबो खामानि मावनो हायाखै जोंनि बर'नि MLAफ्रा जा खोथाखौ बुंनांगौमोन बेखौ उकिल गगै बिथाङासो BTCआव फैनानै BTCनि सेक्रेटारियावहाय आसाम एसेम्ब्लियावहाय बेखौ बुंनानै होफैदों जोंनि बर'फोरनि जानानै जोबोद लासिं जायाखै होनबा बेफोरो गिलु फालुनो बेल' नङा जाहाथे बर'फ्रा आरोबाव आखायाव हाथियार लानानै दावहा नांफिननांगौ जाया आखायाव जाहाथे बर'फ्रा अस्त्र दैबावनांगौ जाया जाहाथे गन्दगला जाबावा बिदिखौ जों लुबैया होननानै उकिल गगै बिथाङा बर'फोरनि जे बिटिआर एकर्डनि दफाफोरखौहाय बोसोरसेनि गेजेरावनो 100% मावफुंनानै होनांगौ होननानै उकिल गगै बिथाङासो बुंफैबाय जोंनि बर'नि MLAफ्राथ' बुङाखै रावबो BTCआव सोरखाराव थानाय MLAफ्रा रावबोथ' बुङाखै खोनाफेराखै जों रावखौबो प्रमद बर'आ मालाबा बुंफेरदों नामा बिथाङा जोंबोथ' खोनाफेराखै प्रमद बर'आ BTCनि CEM बिथाङाथ' मालाबाबो बुंफेरनायखौ जों खोनायाखै बिथांखौबो सासे MLA नङाब्लाबो जों खोनाफेराखै थोर थोर खुंफियो मानोना बिसोरो बिथांमोना थोर थोर खुंफियो BJPखौ थोर थोर खुंफियो
हेमन्त बिश्व शर्माखौ थोथोर खुंफियो माबाफोर बुङोबा गादिनिफ्राय जोख्लाय हरजानो गियो नंखायनो बुङा रावबो उकिल गगै बिथाङासो फैनानै जा बुंफैबाय अब्ला मानव गेदेर रायजो राजा लोगो नोंथांमोना थारैनो खोनाखाबाय जोंहा मानव गेदेर प्रमद बर' सारनि बिबुंथि लोगोसे माखासे मादैमोननि प्रमद बर' सारखौ खावलायनाय बाथ्रा आरो लोगोसे प्रमद बर' सारनि सलायनाय सरकाराव बेसेबां रां फैयो आरो लोगोसे प्रमद बर' सारा दिनै जोंनि बर' लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनि थाखाय मा बाथ्रा बुंखो नोंथांमोना गासैखौबो आपडेट बा फुल आपडेट खोनानो मोनबाय आरो मिन्थिनो मोनबाय आरो बुजिनो मोनबाय दा बेवहाय नोंथांमोना मा बुजिनो मोनखो नोंथांमोना बेखौ कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय जे नोंथांमोननि कमेन्टखौ फरायनानै जाहाथे फैबाय थानाय बिटिआर बिटिसि इलेक्सनाव सासे मोजां दैदेनगिरिखौ जाहाथे बिटिसिनि सिफ खालामहरनो हायो आरो बे सिफआ जोंनि बर' हारिनि थाखाय खामानि मावो लोगोसे रन्जन दैमार सारनि थाखाय खामानिखौ मावो अब्ला आं दिनै भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबबाय भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक खालाम आरो चेनेलखौ मोजां मोनोब्ला साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय